ডিপার্টমেন্ট বিক্রি করা সরকার বিক্রি করা কোনখন স্কুলত বা পঢ়ি আইছিলে হাগ্রাमा মহিলা डिपार्टमेन्टखौनो फाननो हालायनाय सोरखारखौनो फाननो हालायनाय बेफोरबादि हाथायखौ दिनैसिम नुफेराखैनो खोनाफेराखै हाग्रामा महिलारि सारा बहा नुफेरखो बोरै खोनाखो आरो बबे फरायसालियाव फरायनानै बेफोरबायदि हाथायखौ फरायनो मोनफेरखो हाग्रामा महिलारि सारा तो मानगोनां प्रमोद बर' सारा बिटिसिनि बारग'सिम हाग्रामा महिलारि सारनि सायाव माखासे गोख्रों बिबुंथि होदों आरो तो हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव जोंनि बिटिसिनि बा फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनखौ लानानै माखासे दुंहाव थासारि माने गरम राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव बेजों बे माने गोबां जावलायनाय बिनि माखासे आपडेटखौ नैबे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो नागिरदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला नोंथांमोना गासैबो बाथ्राफोरखौ बुजिनो मोनगोन जोंनि बिटिसिआव ओरैबायदि दुंहाव थासारिया सोलिबाय माने इलेक्शनखौ लानानै गावबागाव दोला बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव बेबो माने पावरफुल दोलो बेबो माने पावरफुल दोलो बबे सासेया सोरखार दानो हागोन बे माने गासैनिबो खुगायाव दंखायो आरो हाग्रामायाबो हायो आरो प्रमोद बर' साराबो हायो बिपिएफआबो हायो सोरखार दानो इउपिपिएलआबो सोरखार दानो हायो माने मोननैबो हाखायो इलेक्शननि सिगां मोननैबो दोला माने सरकारावनो थाखायो ओरैबायदि जाहैयो आरो बुंनायफ्रा तो बे समाव मानगोनां प्रमोद बर' सारा हाग्रामा महिलारि सारनि सायाव माखासे गोख्रों बाथ्रा बुंदों जे गोबां समफ्रावनो हाग्रामा सारा प्रमोद बर' सारनि सायाव गोबां बाथ्रा बुङो बिटिआर एकर्ड खालामनायनि सायाव तो गोबां बर'नि बिटिसिनि माखासे पावारफोरखौ हरजोब्बाय बा डिपार्टमेन्टखौनो फानजोब्बाय सोरखारखौ फानबाय बर' हारिखौ फानबाय बेफोरबायदि गोगोम माने गोबां बाथ्रा बुङो दा बेफोरखौ लानानै मानगोनां प्रमोद बर' सारा हाग्रामा महिलारि सारनि सायाव माखासे गोख्रों बाथ्रा बुंदों आरो नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायनानै लादो সভাপতি নতুনকে লৈছে যদি মই তাৰ কাৰণে কংগ্ৰেচুলেশ্যন জনাইছোঁ কিন্তু মোক খুৰধাৰ সমালোচনা কৰিলে চৰকাৰৰ ৰিটাৰ্ণ আহিব পাৰিব না নোৱাৰিব ইয়াৰ গেৰেণ্টিটো মই ল'ব নোৱাৰোঁ কিন্তু যিটো কথা কৈছে যে ডিপাৰ্টমেণ্ট বিক্ৰী কৰা চৰকাৰ বিক্ৰী কৰা কোনখন স্কুলত বা পঢ়ি আইছিলে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই কোনখন কিতাপত পঢ়াইছিলে যে চৰকাৰো বিক্ৰী কৰিব পাৰে ডিপাৰ্টমেণ্টো বিক্ৰী কৰিব পাৰে মইতো সেইটো দেখা নাই আৰু বজাৰটো আপোনালোকে দেখিছে নেকি ডিপাৰ্টমেণ্ট বিক্ৰী কৰা বজাৰ ক'ত বিক্ৰী কৰে এইটো 17 বছৰ বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজক ঠগাই খালে সেই সম্প্ৰদায়ৰ হত্যা হিংসা জাতিগত গোষ্ঠীগত সংঘৰ্ষ মানুহ মৰা মৰি বিটিআৰ অঞ্চলত বড়ো অবড়ো ইমান বেয়া পৰিৱেশ আছিলে এই 4টা বছৰত সম্পূৰ্ণ উল্টা হৈ গ'ল হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে যোৱা 17 বছৰত যিমান কথা কৈছে মানুহে হাঁহিছে তেখেতৰ কি কথাৰ কি ভ্যালু আছে আজি কিবা এটা কালি কিবা এটা কয় কোনো ভ্যালু নাই কথা नोंथांमोना मानगोनां प्रमोद बर' सारा हाग्रामा महिलारि सारनि सायाव मा बाथ्रा बुंखो बिनि गासैबो बाथ्राफोरखौ बुजिजोब्बाय बा नुबाय तो बिनि सायाव नोंथांमोना मा सानो तो जोंनि रायजो राजाफ्रा बर' रायजो राजाफ्रा माबायदिखौ लुबैयो तो एक्चुअली तो राजनीतिकआव सोरखार मोजां होननाय बुस्थुआनोथ' थाखाया गासैबो एखे हाग्रामा सारनियाबो एखे प्रमोद बर' सारनियाबो एखे माने पावारनि थाखायल'सो मोजां खामानि ना खुगायावल'सो मोजां हा राजनीतिनिया खुगायावल'सो मोजां किन्तु मावनायाव हले गुनजे सुनाय जेरै बै थाइजौ नुयोना थाइजौ गोमोन जारौरौ थाइजौआ बेफोरबायदि आरो जारौरौ थाइजौखौ बिगुर जिरनानै नायब्लासो बिनि सिङाव माने गुन सुनाय एम्फौ सुनाय बेफोरबायदि आरो राजनीतिक पलिटिकेल सानजाफ्रा तो बेखायनो जों रायजो राजाफ्रा फोथायनो हाया तो मोनसेल' फोथायनो हायो बबे राजखान्थिया माबायदि सोलिखो सिगांनि समावथ' जोंबा मोननैबो हान्जाखौ जोङो मोनखाबायानोसै तो मोनसेया खम सम मावदोंब्लाबो जेनेब्ला बोसोरखौ बारा मावनो 5 बोसोर मावदोंब्ला प्रमोद बर' सारा हाग्रामाया 17 बोसोर मावबायब्ला बिनि फारागथिया सोरनिया मोजांसिन जादों सोरनिया गाज्रिसिन जादों बेफोरखौ नोजोर होनानै जोंनि रायजो राजाफ्रा माने नायनांसिगौ दा सोरबायदिया मोजां जागोन बेल'सो जोंनि साननाया तो लोगोफोर बिनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो सानो कमेन्ट खालामनानै फोरमायदो लोगोफोर तो दिनैनि बे ससे आपडेटखौ नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामबाय उननि भिडिअ लोगो मोनसिगोन टाटा बाय बाय।